Hai guys, nonton ke आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरबाय दिनै ओमफ्राय सान्दुङा जोबोद गोसा आरोना ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन जादों माबाफोर मोनजानायबा मोजां जागोन सानदोंमोन ओमफ्राय दा मा जानाय जायो सासे लोगो फैबाय थादों दा सानैबो डिसाइडेड खालामसै आरोना नायलांबाय था नोंथांमोना मा खालामनाय जायो जों दिनै हा जामुं जाना नै मोनफैबाय लोगोआ फैनाय लोगो लोगोनो बे माने लामायाव नुबोबाय माने जामखौ जानो होनना सानदों आरो दा नायलांबाय था नोंथांमोना नै नायदो मा दंफां इयो जाम ना मा होनो जाम थायना दङ आरो एकदम गोजौआव ओइ ओमफ्राय दा मारै हानगोन जादों इखो बिफाङालाय बारा गोजौ नङा आरोना थेवब्लाबो माने बेयाव गाखोनो हाया मानोना डेन्जार खैजिमा दोङो ओमफ्राय नैथिंगालि गाखोबा खैजिमानि आदार जानांगोन ओंखायनो जों बेखौ बेलेग बेबस्था लानांगोन आरो ओमफ्राय गाहायाव गैला गाखोनानै आया खैजिमाया जाम जाग्रा इनि नाय खैजिमाखौ जाम फिथाइया इनो तामाम खैजिमा गाइसमोन पुरा खैजिमानि आक्रमण खालामदों आंखौ आया हाबबायलै माथिंबा हाननानै दा माने जों बरियानो इखौ साफा खालामनाय दा आरोना ओमफ्राय बेयाव गोथांबो दङ गोथांफोरखौ गारनानै गोमोनफोरखौ लानानै माने साफा खालामगोन आरोना सुगोन बेयाव खैजिमाफोरा मानलानाय जोबनाय दंमोन ओमफ्राय किसुमान एम्फौ जानाय दङ बेफोरखौ बासिनानै गारगोन आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो इन्टारेस्टेड बा मोजां मोनाखै गोखा संख्रियाव फाइनालि रेडि जाबाय बेयाव दोङो बानलु गुन्दै संख्रै ओमफ्राय बानलु गोथां ओमफ्राय बेखौ जों नैयाव लगायगोन आं फार्स्टआव संख्रिखौ होग्रोनोसै ओमफ्राय बानलु गुन्दै बानलु गोथांखौ उरै जानोसै होनदों तो गाइस जों दा जानो होननानै जिरायबाय आरोना नै नाय पुरा खाजाफोरखौ लाखाजोबदो ओमफ्राय बिथिं दोङो सोमखोर ओमफ्राय आं आरोना नायलांबाय था जानोबा गाइसमोन मजा बहुत टेस्टी है hanya macam sebarang lah banyak. Kau ni jangan lebih baik. Kau lagi. Gula ni langsung. Kami mana siapa ledakan gaji kita kan sebabnya. Ini apa ledakan putih lagi mati ni. Tunggu biar. Anak kan saya gitu karena ribat jahit. Dua orang mbak. Anak bosan. Ribat ni kita ribat ni. Sekarang tu kita yang salah ikut jalan ni. Kita mau jalan ni kita jalan. Am sini jalan ya sini. Pani. Mana kalau sana.
Oh my god. Sana lah naik. Jatuh lagi. Siap sih. Pura finish. Zakang Mbak. Palutan alanannya pura gusti halus Mbak. Oke, nanti ini takai esen lose. Nongtangmona judi angni videoखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन अन खालामनानै लाबानो जाबाय बिदिनो जों गोदान गोदान भिडिअ हगारबाय थानो नाजागोन दा दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय नै नाय जगा मारिसे सर जाखांबा बिदि खालामोनालै लाइक शेयार खालाम लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय